दायो जोङो बशिष्ट टेम्पोल थांनो नागिरदों आं मोनफैनाया एसे लेट जाबाय नालाय नै दा बेलासिबाय आरोना उपाय गैया गथ'फोरनि थाखाय थांनांसिगोन आं थांगोन होननानै लाखाबाय नालाय बिथिंजा मोनफैबाय बेबो ससे लायना फैबाय आङो ओमफ्राय नायलांबाय थादो होनबा दे जोबजासिम बयबो थांनोसै आंबो फार्स्ट टाइमसो बिसोरथ' गासिबो थांखांजोबनाय नोंबो थांखांबाय ना बेबो थांखांबाय र' जों दिनै मा खालामगोन मिथिगौ मोख्राखौ बिस्कुट जाहोगोन बिस्कुट जाहोगोन होननो नागिरदोंमोन इयो दे जियानो जाथौदो थांसै दायो नोंथांमोना नायलांबाय थादो फैदो जागा माबा मा होनो गारिखौनो मोनाखै जों दाबो नै गारि मोनथ'वाखै माला मोनो जि जाम जाखादों आयु ओइ र' गलापियाबो जे बशिष्ट थांफादोंमोन मेन मटिभा मा मिथिगौ मा मोख्राखौ बिस्कुट जाहोगोन माने बे मा बुंनो नागिरदों माबायाव बशिष्टआव थांनो नागिरनायनि मेन कारना जाहैबाय माने मोख्राफोरनो माबा माबि जाहोनो थांनो नागिरदों होनना होनगासिनो आरोना इसोरो बिदि नङा आं जायगाखौनो नुखायाखै नालाय थांनो लुबैदों आरोना মই অনলাইনে কিনিছো এক্সেল দিছিলো সিধু मोनांनाय मोनदो नों आं गियो ओरै खालामबा आं दिनैसो नुबाय बिदि सेख'य आं भिडिअ नुखादो दायो मोनफैबाय आरोना जोङो बशिष्ट टेम्पोलाव Eyauno We are coming Bashishta Mandir. Yes. Me and my friend. Hello. बशिष्ट टेम्पोला गुवाहाटीयाव दङ आरोना लोगोफोर आङो खोन्थानाय जायाखैमोन फार्स्टनि भिडिअआव माने इन्ट्र' भिडिअआव खोन्थाखानाय जायाखैमोन जायखिजाया आङो बशिष्ट टेम्पोल थांदों होननानैल'सो बुंबायना जायफोरा थांखांखानाय बिथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानो हागौ नायनानै ओमफ्राय आरो थांफेरिफोरा थांना नायनो हागोन थांनानै मोजां मोनो आरोना मोजाङानो खायसेया बेरायनो थाङो खायसेया खुलुमनो थाखायबो थाङो जों थांखालि बिराद मानसिमोन आरोना सानदेआव थांदोंमोन नालाय जोङो ओमफ्राय बिनानावफोराबो एसे लाबाय भिडिअखौ आंबो एसे लाबाय ओमफ्राय बेजोंनो नै दा आङो बांद्राय मोजांथ' जायासै लानाया मानो होनबा आङो न'निफ्राय ओंखारलांनायानो माने गुवाहाटीयाव मोनहैनायानो एसे बेलासि जाहैखादों नालाय ओमफ्राय भिडिअखौ बांद्राय मोजाङै खालामनो हायासै आरोना एसे खोमसि जाबायमोनानो होमबाबो लाबाय मोनाब्लि जाबायमोनानो आरोना होमबाबो बिराद मानसि दंमोन ओमफ्राय दैनि साउन्डआ बिराद फैयो आरोना मोजां जायगाया बेरायथावथाव आरो खायसेया मन्दिर खुलुमनोबो थाङो गोबाङानो खायसेया बेरायनो थाङो मोजां आरोना नोंथांमोनाबो थांफेराखैबा थांना नायनो हागोन गुवाहाटीयाव जुदि थाङोबाथाय जेन'बा मोजां आरोना मोजां मोनदों आं थांनानै पानी ভালকে যাবা দে পিছলা আছে পিছলা থাকিব পাৰে
বুজি পাইছো ভালকে ময়ো নামিব লাগিব মা বস্তু ओइ खिबो थांनो हायो ओइ खि दे दे फट' लायाखै आङो फट' लायाखै এই ইফালে পানী পৰা নাই भगवान अब मेरा क्या होगा जलाएगा ना একো নকৰে ন ৰদে मोनानायखाय बोरैबा नुबायलै जि अन्थावथावथार नैयोना नैयो এই ইমান বান্দৰ আছে ক'ত চিনি পাম मोनसे गेलेबाय रं लायाखै दे दे होनोबा हो ओइ रायथारो नामा लोगोफोर आङो नैबेजों नैबे बिसोर सानै गथ'फोरखौनो बखिस्ट' देखायनो लाबोदोंमोन आरोना ओमफ्राय नैबेथ' नुखांखानायसो बेयो होमबाबो फैफाबाय ओमफ्राय बिसोरबो नुखांखानायमोन होमबाबो आङो बेरायहोगोन होनना बुंबायना नै बिनि बार्थडेमोन आरोना मास्कखौथ' खुलिनानै देखाय इखायनोथ' मैया बार्थडेमोन आं बार्थडेयाव फैनो मोनासै ओंखायनो दिनै बेरायहोबाय होननाबो लाखादोंमोन नालाय ओमफ्राय बेरायहोगोन दे आङो होननानै होनबाय नालाय आङो ओंखायनो दिनै फुरा खालामबाय आरोना बेरायहोनो लाना फैबाय बिब' बिनानाव बिसोरो नैजों बे गेदेर बि उन्दै ओमफ्राय नैखौथ' मिथिखायो नोंथांमोना नुबायानो थायो जा आमी बग्रि खाबा जांगर बग्रिखौ बगलासो होनैयो थौ थौ सना थौ गोलैगोन दे ओइ गोलैगोन जोङो बैग्रि जानो फैदों कद बगला कद थौनाय खानाय गाहायनिखौ खानाय सिंबा पारिबि नै लोगोफोर बैग्रि नै बिस्रानि आरोना टाउन जागाबाबो खनासेबाबो माने गायनानै जानो रोंबाथाय जि आराम थायखायो नै दाखालि जोङो एयारपर्टआव सरि गुवाहाटी माबा सरि मा उल्टा पुल्टा जाजोबखो माबा मा होनो गवायाव थाङिनि सानसे सिगां बिसोरनाव थाफैदोंमोन ना थाफैनायाव माने दाथ' जोङो फैनाया एसे सप्तासेसो जाबायानो ना
ओमफ्राय ओरैबायदि थाइदोंमोन माने सप्तासे आगोलाव जों फैनायाव ओमफ्राय दा एसे खमायबाय आरोना जि गोदैखा माने दा बुंसै आरोना गोदैखो देसुन खा मिठा होइना नहय खासुन खा थुना ओइ माखौ बिजों हायो जोङो औ बैग्रि हानग्राया नै बिस्रानिया दोनखाबावलायदोंसो बिजों हानो आरोना बैग्रिखौ दाखालि अयतासार दंमोनहाय आयौ ना केरकुटिया जालाङो केरकुटिया फैयो जोंनाव दे देखायलाय आयो बैग्रि তুমি ছিঙিছা কোনে ছিঙিছে মই ছিঙিছো না তুমি ছিঙিছা ক মই ছিঙিছো হা তুমি ছিঙিছা কোনটো তুমি ছিঙিছা এইটো না এইটো মিঠা আছে না নাই মিঠা আছে केमेरायावसो माबायदि नुदों मिथिला बाट रियेलाव माने मोगथाङाव ओरैबायदि गेदेर गेदेर आरोना गोथावथार ख्राव ख्रावनो जाबायबो आं फुङावनो थाइनै थाइथाम एल'भेरा ओमफ्राय लाइ मैगङाथ' बिराद जाखादोंमोन आरोना बिस्रानाव ओमफ्राय दा खमायबाय आरोना ओइखो बेगरखौ दोननो हागोनथ' जोलैनो ना उनाव फोनो थाखाय बिराद जादोंमोन आरोना जोंहाबो न'आवबो लांलायथारोमोन आरो इस्रानिखौनो माने गामियाव লাই গছ আৰু কিবা লাফা গছ আছিলে খাই খাই लाफाया गैला लायाल'सै नै दा লাফাও আছে नै इखो जाजाबावगोन नै गोरलैयैनो दं नायो बेखिनिया थौ थौदो थौदो थौ थौ आयौ जाला होनना गारना होबाय এইটো নাখা মানে এইটো যা এইটো नाखा उनाव जागोन थौ थौ थौ